खाग्राबारि दख'रा एबसुनि बेयाव थान्दै मेल जिरायदों आरो जथेस्थ' डेलिगेट्स थान्दै आरो रायजो राजा बेयाव बाहागो लादों। बेखौ नुनानै जथेस्थ' गोजोनदों। बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि मोनसे माहारियारि आफाद, बे माहारिनि सम्पद आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव दैदेनगिरि फैदों, दैदेनगिरिया बिबान लादों, गावनि खामानिखौ मावलांदों आरो आफादनि नेमखान्थि बायदियै बा संबिजित बायदियै बिबाननिफ्राय गलांगोन। नाथाय आफादा जेब्लाबो गोजौआव थागोन, आफादा जेब्लाबो खामानि मावनांगोन आरो बिनिखायनो खामानि मावनांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि मोनफ्रोमबो जेंनाखौ जाहाथे एड्रेस खालामनो हायो। माहारिया दिनैबो जेंना जेंसिनिफ्राय मालाबाबो खम नङा। जोंनि हारियाव जायफोर थासारिया दिनैबो दङ जे गोग्गो सोलोंथाइ मोननांगौ, मोजां लेखा फरायनांगौ, बिमा बिफाया गावबा गावनि गथ'खौ जोथोन लानांगौ, आखल दानांगौ, बेजों लोगोसे रांखान्थि बिथिङाव बर' हारिया दिनैबो जौगासारजोबनो हायाखै। दिनैबो गोरिब गुन्द्रानि संख्या जथेस्थ' दङ आरो जुदि गोरिब गुन्द्रानि संख्या बा रांखान्थि अबस्थाया स्टेटासा जुदि मोजां नङाब्ला बर' हारिया मालाबाबो जौगानाय नङा। दा बेखायनो बे बिथिङावबो माहारिनि साफ्रोमबो गारजेनखौ, बिमा बिफाखौ, रायजो राजाखौ सांग्रां खालामनांगोन आरो बेजों लोगोसे बर' हारियाव दायना दायनि बिसास खालामनाय, खोमसि फोथायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, मेलाफोराव बायदिसिना थासारियाव माने नाङा फाङा जुवा जानाय, जौ लोंनाय, बे थासारिया दिनै सोलिगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबांखि बुंदों, थेवबो बे थासारिया दिनै एसे एनै खमायदोंब्लाबो जोबनानै थाङाखै। दा बेखायनो जोङो खामानि मावनांगोन आरो लोगोसेयैनो गामियाव जायफोर थासारियाव रायजोफ्रा रायजो जानानै दङ, संसार जानानै दङ, बिथांमोननो मोनसे गोदान दिशा बा मोनसे गोदान बिथिं होनांगोन। गुस्लायसुला बे प्रिथिबियाव बा गुस्लायसुला समाजाव गोदान गोदान थासारि जेंना फैयो। बे मोनफ्रोमबो जेंनानि थाखाय बोरै मोगा मोगि जानांगोन, बिनि थाखाय रायजो राजानो जोङो मोनसे मोजां दिग होनांगोन आरो बे सांग्रांथि लाबोनाय हाबाफारिखौ जों मावनांगोन। दिनैहाय जोङो नुदों जे भारत सरकारा गोदानै माखासे बिल लाबोनो नागिरदों। जोङो थांनाय समाव नुबाय जे जम्मु एन्ड काश्मीरखौ मोननै इउनियन टेरिटरियाव बोखावनानै लादाखखौ सेपारेट इउनियन टेरिटरि खालामबाय। बेनि उनाव रिसेन्टलि मैया दमन आरो दिउ बेखौ मार्जार खालामनानै दमन दिउ जि इउनियन टेरिटरि बेखौ मोनसेल' खालामबाय मोननैनिफ्राय। आरो बिनि उनाव माखासे गोदान गोदान बिथांमोना थासारि लाबोदों। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल, नागरिकत्व बिल लाबोनो नागिरदों आरो बेजों लोगोसे मोनद' हारिखौ गोदानै एसटि खालामनायनि जि बिल टेबोल जादोंमोन, बेखौबो पास खालामनायनि थाखाय बिथांमोना माखासे लामा नायबाय थादों बा खामानि मावबाय थादों। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों स्पस्ट' बुंदों दाख्लैबावै दिल्लीयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि टिम आरो लोगोसे ट्राइबेल संघनि टिम, सिसुटुवानि टिम भारतनि हम मिनिस्टार अमित शाहखौ लोगो हमदों आरो बे लोगो हमनायाव जोङो बुंदों जे बर' हारिया बा आसामनि ट्राइबेलफोरा, आसामनि इन्डिजिनियास मानसिया दासिमबो जोङो खैफोदनिफ्राय उदां जायाखै। जोंनि हा हुनि अस्तित्वआ मा जागोन, जोंनि राव, थुनलाइ, हारिमु, जोंनि सोलोंथाइ, रांखान्थि, जोंनि अस्तित्व, जोंनि सिनायथि, आइडेन्टिटिया मा जागोन, बे जेलासिम रैखाथि गोनां जाया बा बेयो जेलासिम सेकिउर्ड जाया, जोङो खुनु मोनसे गोदान मोनसे बेबस्था बा गोदान मोनसे आयेनखौ जोङो सिदायै थोंजोङै मानिनानै लानो हाया। आरो जेराव बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि लामाया दिनैसिमबो फाइनाल जायाखै बा भारत सरकारा बड'लेण्डखौ दिनैसिमबो दानानै होआखै, जिहेथु जोङो जोंनि हायावनो जोङो दिनैसिमबो खैफोद गैयाबासिनो जों रायजो जानानै थांना थानो हायाखै। दा बेखायनो जेब्लासिम बड'लेण्ड जाया, जोङो खुनु मोनसे गोदान बेबायदि बेबस्थाखौ जोङो आजावनानै लानो हाया। आरो बर' हारिया खैफोदाव गोलैनाय, बर' हारिनि सिनायथि, थांना थानाय, थामोनथा, रैखाथिया खैफोदाव गोलैनाय जायखिजाया बेबस्था बिलखौनो जों मानिनानै लानो हाया। दा बेखायनो एसटि बिलनि बेलायावबो जोङो खुनु पयटे एडभान्स आरो पपुलास बे जनगोष्ठीफोरा गोदानै एसटि जायोब्ला एक्जिस्टिं एसटिनि जिफोर काउन्सिल दङ बा जिफोर जोंनि एरेन्जमेन्टफोर दङ, जोंनि एसेम्ब्लि, जोंनि एमपि, जोंनि जि 10% रिजार्भेसनाव एडमिसन बा एपइन्टमेन्ट जायो, बे गासैबो बेबस्थानिफ्राय जोङो बन्सित जागोन। दा बेखायनो
बे बिलफोरखौ जों खुनुबायदि मानिया आरो बिनि थाखाय गणतान्त्रिक पद्धतिजों माने जोङो सोमावसारगोन आरो गणतान्त्रिक देशआव गणतान्त्रिक भाषाजों जों सरकारखौ जों गोख्रों रावै माने बुजायगोन आरो जोंनि गोख्रों जि रिसेन्टमेन्ट बेखौ जोङो दिन्थिगोन। बड'लेण्ड जेंना सुस्रांनो थाखाय भारत सरकारा जे थियारि जाबाय बे बाथ्राखौ जोंनो सरकारनि मानसियानो मिथिहोदों आरो बेनिखायनो बिथांमोना सानदों जे जोंनि सोमावसारनाया आन्थोरजयै जि सोमावसारनाय बे मालाबाबो थाबथायाखै आरो जि आन्थोरजयै सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ गणतान्त्रिक देशनि जि नेता दैदेनगिरिफोर दङ थारैनो बिसोरो खोनासंनो बाध्य। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गणतान्त्रिक पद्धतिनि सोमावसारनाय आरो लोगोसेयैनो सावरायनाय सरकारनि सिंजों जा सरकारनि साजोंनो जा बे सावरायनाया दिनै सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे हाथियार लानानै सोमावसारग्रा आफादफ्रा हाथियार दोनथ'नानै दिनै एनडिएफबि प्रग्रेसिभ एनडिएफबि रन्जन दैमारि बिथांमोना सावरायगासिनो दङ। दा बेखायनो जोङो फोथायो जे सरकारा टुडे अर टुमरो माने भेरि आर्लि बर' जेंनाखौ सुस्रांनांगोन समाधान खालामनांगोन आरो आलादा रायजोनि जि जेंना बे जेंनाखौ बोस्रांनांगोन आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिसासि जों आत्मबिसास जे बर' जेंना बा बड'लेण्ड जेंना सुस्रांनाया खेबसेयैनो जागोन। खुनु रावबो दल संगठनजों हारसिङै जानाय नङा। सोरबा दल संगठना जोंजों सुक्ति जागोन जोंजोंसो जेंनाया समाधान जागोन होननानै क्लेम खालायबाबो सरकारा बेखौ मालाबाबो गनायनाय नङा। खारन सरकारनिफ्राय क्लियार मोनसे मेसेज दङ जे बर'फोरजों जि समाधान जागोन जि सलुसन बर'फोरनो होगोन बेयो वान्स फर अल खेबसेनि थाखाय जागोन आरो बेयावनो बयबो गावबा गावनि सापर्ट बा समर्थनखौ जुक्तिखौ आर्गुमेन्ट्सखौ प्लेस खालामनांगोन। दा बेखायनो ओरैनो नाङा फाङा माने सुक्ति जागोन समाधान जागोननि मुङाव मेल मिटिं खुंलाबायनानै बायदिसिना बांसावलाबायनानै सुक्तिया जोंजों जागोन उमुकजों जानाय नङा ओरै जागोन बेबायदि बुंनानै रायजोफोरखौ बिभ्रान्ति खालामनाय रायजोफोरखौ गोनो गोथो खालामनाय बेबायदि थासारिखौ दैदेनगिरिफोरा लाबोआबा मोजां आरो रायजोफोरा सिनायनाया मोजां सोर थार दैदेनगिरि आरो सोर थारै खामानि मावदों आरो सोरो माने खेंख्रा लामाजों थाबायदों बेखौ सिनायनाया प्रयजन दङ होननानै आं सानो।